Hey guys, Khulumbai nongthangmonखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो नै देलायखां खाबाय जोङो ओमफ्राय बाक्सानि सिमला बर' बाजारावहाय थांगासिनो जों दायो जिहेतु जोंहा बैसागो फोरबो फालिथाय दङ बेवहायनो जोङो पारफर्म खालामनो थांगासिनो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो लोगोसे आं दायो ड्राइभ खालामगासिनो गाइस थुबाय थादो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे Makeup ani no bangun ulang saja. Ang lali. Mani bijiler. नै अनथावथाव गथ'आ उन्दुलांबाय आरोना मेकआप खालामनायावनो माने जोङो बेक टु बेक प्रग्राम खालामगासिनो ना रेस्टखौनो मोनाखै जोङो बिदिनो 5टा 6टायाव मोनफैनानै दसेल' उन्दुयो ओमफ्राय आरो नेक्स्ट प्रग्रामनि थाखाय रेडि जालायनो बेबायदिनो माने टाइमखौनो मोनाखै गथ'आ बोरैबा उन्दुलांबाय अनथावथाव Turgila dile pusale. Agbw. जाफुंसारजों आंजों गाइखेर लोंसै ना दे cheers खालामनानै लोंसै दे गुड बय आं बेफोरबायदि गाइखेर लोंग्रा गथ'फोरखौ बिराद अनो दै जायफोरा भिडिअ नायगासिनो गथ' मानसिया गाइखेर लोंनांगौ ना गाइस आं नोंथांमोननो अलरेडि खोन्थाखांबाय जे आङो बाक्सा जिल्लानि राबां बर' बाजारावहाय दायो थांगोन खिन्थु बेनि सिगाङावनो बेनि सानसे सिगां खैरोगुरियावहाय चिरां बिजनि खैरोगुरियावहाय प्रग्राम दंमोन नालाय स' बेखायनो बिराद 4टासो जाखाबायमोन प्रग्राम जोबनाया बेखायनो जोङो हर थाबोबाय नानि लाहानि आब'मोननाव आरोना ओमफ्राय दायो थांगोन जोङो बर' बाजार आजाया गारि सालायनोसैनो ना Benusi stafni nungwa. Apa? Soरो? ओहो इ न'खरनिब्रा थार गारि सालायनानै थांसिगोन नै जोंहा जाफुंसारा ना Berapa? हा दे बुंदो दे Cara mileage बेसेबां होयो? माइलेज एकदम खमथार खमथार ना 13 बो नङादां ओमफ्राय खमथार बेसेमोनथाय बावबाय आंबो नै बि आब'मोननावनो दंमोन जोङो ओइ नांगोन मैनानियाव आब' गोथाव जाहोनायनि थेंक इउ ओमफ्राय नै बिथिं आयं थांसै बोरो नारेंआ बोरो जोंनो हरनो होननाया गैला खाहैनो लिंबाय आब' बेखौ लादो गामिनि प्रेसिडेन्ट बियो मैया लाखांखाबाय बेजों नोंखौ हांख्रायनाय आंखौ लाफादो थांसै जोङो दायो दे थांदो ओंखारबावो थांदो होननानै माथो माबा नों लादो ब्लग लादो नोङो थेंक इउ स' माच मालाबा लोगो मोनबावगोन होनदो थाबैनो दे बैसागु बोथोरनि खुलुमलांसैब्रा नोंखौ नारें हरनायनि दहाय एसे इखौ लोंग्राया खम खालामदे होमबासो थांगोन ना नालाय र' जागोन दे थाङाबासो गावस्रा ओमफ्राय थांगोन बाजैया लोगो लाबानो थांगोन दा बर'आव थांगोन डाइरेक्ट दा चेन्ज खालामहैगोन दा बाक्सा न'निबा बर' बाजार So guys, दायो जोङो रेडि जाबाय दिनैनि थाखाय नानिया मा एसे हंग्रदो नोंसिनाव उन्दुनाया फैनाय खिफिला हंग्रदो आं ट्रेनसैलै सिमानाव मेथाइ खनफालायदोंमोनलाय स्पिकार लानानै Baleng-leng faleng-leng rumbang-bang khanai banai फाइनालि जोङो बर' बाजार सफैबायमोन आरो
So दिनैसो लोगो मोनबाय सिगांनिफ्राय नायबाय थानानै बिराद मोजां मोनबाय दे लोगो मोननानै लोगो मोनगोन होननानै सानाखैमोन बाट दिनैहाय लोगो मोनबाय बिराद मोजां मोनबाय आरो लोगोसे नै बिथिंनि हाबैनोबो दङ दाहाय खनगोन ओमफ्राय बिग्राय सारमोनबो मोनफैबाय बिसोर थांबाय आरो दा जों रेस्ट लागासिनो दाहाय नुगोन नोंथांमोन मोजां मोनबाय आंबो मोजां मोनबाय सिगां नायोमोन ना आङो जोंबोथ' बहुद दा न' ओरैनो नोंथांमोना नैबे बिथांखौथ' सिनायदों जानांगौ बेबो एक्ट्रिसमोन सिगाङावहाय गोबां एलबामफोर दंमोन फिल्मबो दंमोन प्रनिता होननाय आरोना आब'नि नामा नोंथांमोना सिनायदों जानांगौ Sampai punto. नोंथांमोना जे आंखौ ओरैबायदि अननाय होबाय बेनि थाखाय आङो नोंथांमोननो जेबो होनो हाफिना जास्ट आं गावखौनो सानो जे थांनाय जोनोमफोराव मायबा मोनसे मोजां खामानि मावदोंमोन नामाथाय आङो जे नोंथांमोनजों एसेबां अनजायो बेनि थाखाय साबायखर बयनिसिमबो आं बिराद गोजोननाय मोन्दों आरोना खस्थ'यै थांदोंब्लाबो खस्थ'यै मोसादोंब्लाबो नोंथांमोनजों लोगो मोननानै नोंथांमोननि मोखाङावहाय एसे मिनिनाय नुबानो गोसोआ बिराद गोजोनो आरो बे लाइफआव माने गोजोनबाय आं बिराद गोजोनबाय साबायखर बयनिसिमबो Khulumbai Bắt đầu là goodbye. Hello. Mosa sih. Mulai dah kunsul. Đó, lingura ke, lingura thang.
सोरबा आथिङा लोरिना थाङोमोन दिनै जों नोंथांमोननो नैबे जौसाङाव सिगाङावनो दिन्थिबाय बिथाङानो जाहैबाय गेमस्रि दैमारि दा बिथाङा जोंनि रंजालि बैसागु खुंफुं आफादनि खावलायनाय बायदियै जोंनि जौसाङाव नुजाथि फैनायनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दा बिथांखौ जोंनि रंजालि बैसागु खुंफुं आफाद बेनिफ्राय बिथांखौ बरायनो नागिरदों गांसे आर'नाइजों दा बिथांखौ बरायो जोंनि मुसलपुर जिल्ला लाइमोन गांखंनि आफादगिरि बिथां सानफुं गयारि UPPLनि बिथांखौ बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय आखाइ खबनानै आवरायजोबो आखाइ खबनानै जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय दा बिथांखौ गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय आं दहायनो बुंखादों बियो माने नाथिकासो जागोन नाथिका आसोल अरिजिनेला बिनि उनावसो फैगोन रायजोबो माबोरै दङ नोंथांफ्रा मोजां ना खबरा मोजां गिबि गिबियावनो दाब दाब जायगानिफ्राय नोंथांमोना एसेबां लोब लोब नुजाथिफैनो हादों बेवहाय बेनि थाखाय साबायखर गिबि गिबियावनो आरो लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय नैबे बर' बाजारावहाय दिनै फार्स्ट टाइम नाथाय फार्स्ट टाइम बायदि मोनाखै दे नोंथांमोना एसेबां हेफाजाब होफैदों बेनि थाखाय बयनिसिमबो साबायखर आरो जोंनि बर' हारिया बेफोरबायदिनो गासैबो ज' ज' लोगो नांनानै जेरावबो जे हाबाफारि लायो बेवहायनो गासैबो लैहोर लैहोर फैनांगौ दे बिनि थाखायनो खेबसे गोबारै जै बर' हारिनि जै बर' हारिनि जै बर' हारिनि मोजां मोनो बेफोरबायदि जों बर'आ खौसेथियैनो थानायखौ नुयोब्ला स' आं बारा गोबाव बुंबाय थाला नामा मोसानोसै नामा नाथाय नोंथांमोना मोसाफानांगोन दे खालि नायनानै थाबाल' जानाय नङा मोसाफागोन ना बिथिं सिरि सिरिथार मोसाफायो दा दे बिदिब्ला जों बयबो जों दा खेबसेल' नङा दा उनावहायबो मोसाबावगोन बेनि थाखायनो बैसागु बोथोर जा जोंहा बोसोराव खेबसेल' फैयो नङा होमबा स' बेखायनो न'आवहाय थांनो थाखाय नोंथांमोना हाखु दाखु जानो नाङा जोङो मोसाबायानो थागोन ओमफ्राय जोंनि नोंथांमोना खोनासंबायानो जानांगौ जोंनि जा लिजेन्ड सिंगार बिग्राय सारमोन दङ आरो लोगोसे नेहा आगैमोन दङ स' बयनिबो जा दिनैनि प्रग्राम बेयावहाय गासैबो हेफाजाब होलायनांगौ दे थांग्रोनो नाङा मिथिबायना थांग्रोनो नाङा बेनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम आर'ज आरो स' दायो जोङो मोसानोसै नोंथांमोना गासैबो मोसाफानांगोन गोजोन्थों थाङासै मा खालामदों रोंनाय
So guys, जोंहा नानियाबो YouTube चेनेल खेवबाय नोंथांमोनाबो जुदि बिथांनि डेइलि लाइफस्टाइल ब्लगिंखौ नायनोबा बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरोना अननानै अब्लासो बिथाङाबो भिडिअ बानायनो थाखाय गोसो गुदुं जागोन नङा होमबा बिथां बिग्राय सारखौथ' इन्ट्रडिउस होनो गोनांथियानो गैया गासिबो सिनायखायो बिग्राय होननानै बुंबानो जोबोर फेमासखा सारा बर' इन्डास्ट्रिनि मा होनगोन मेथाइनि गुरु होनबाबो गोरोन्थि जानाय नङा आरो नैबेथिं आगै नेहाया मेथाइ खनगासिनोमोन ओमफ्राय आङो नेक्स्ट मोसानो थाखाय आङो एसे रेडि जाबाय थादोंमोन आरो ओमफ्राय नानिजों आं एसे मोसाबाय बेक स्टेजावहाय ग्रिन रुमाव Thank you deh nengko. Thank you. मेथाइ जागोन. Bye bye. Bye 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 bye. Ya angwen mati ku yo. Deh tapna deh. Ji अखा हाबाय guys नै. From. By दिन थांनांसिगोन आरो.
So guys, नै फै सोरांलायबाय आरो ना मा होनबावनो इसोरथ' उन्दुनासो दोङो नै खोमसि नुला रावखौबो ओमफ्राय नै स्रां जाबाय दायो टाइमा जादों नै टाइमखौ नायना ला खैथा जाखो 4:29 नुबायना जोंनि लाइफआ माबायसा इमान खस्थ'